चिरां जिल्ला खुंग्रिनि बड'लेण्ड एकाडेमियाव फोरोंगिरि सान फालिदों। हादर नाङैनो फरायसालिफोराव हादरनि सिगांनि हादरगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ फोरोंगिरि सान महरै फालिनाय बायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिनि बड'लेण्ड एकाडेमियावबो फरायसालिनि फरायसा गौथुमनि बानजायनायाव फोरोंगिरि सानखौ फालिनाय जायो। हाबाफारियाव फरायसालिनि गायसनगिरि बिथोनगिरि बिरदाव मुसाहारिया बाहागो लानायजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि, फरायसा आरो फरायसाफोरनि दिथागिरिफोरा बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। आं दिनैहाय खौरांगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो सिबिनाय आं जासिबाय। लोगोसे दिनैहाय आङो जोंनि फरायसुलि बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो सिबिनाय आरो अननाय आं जासिबाय। जे दिनैहाय 67थि जे फोरोंगिरि सान थामहिनबा 5 सेप्तेम्बर डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जे जोनोम सान, बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि जे फरायसा गौथुमनि बानजायनायाव जे 67थि फोरोंगिरि सान, बे फोरोंगिरि सानखौ बिथांमोना दिनै फालिदों। आरो बे फालिनाय लेखानो आंबो नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आङो खोब गोजोननाय मोनदों। आरो फरायसा गौथुमनिफ्राय फोरोंगिरि आरो जोंनि गेदेमा बिथांमोनखौ जे मान बावनाय बे खामानिखौ, बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों। आङो दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों। आं मिजिं खालामगोन जाहाथे जोंनि फोरोंगिरि आरो फरायसा आरो दिथागिरि जोंनि गेजेराव गोरोबलायनानै खामानि मावनो हानांगोन आरो जोंनि इयुनखौ जोङो थि खालामनो हानांगोन, जों बेखौ मिजिं खालामो। आङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेदेमा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो आरो बिथांनि बुहुमाव होलांनाय जे बिहोमा, बे बिहोमाखौ जाहाथे जोंनि गोदान जोलै फरायसा फरायसुलि बिथांमोनहा जाहाथे गोसोखांनानै आरो बिथांनि आदर्शनि गेजेरजों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो सारा बुहुमनि सुबुंफोरखौ बा सारा बुहुमनि सुबुंफ्रा आरो जोंनि फैबाय थानाय गोदान जोलैफ्रा जाहाथे जोंनि हारि दिखांनायाव, हारि लुखांनायाव, समाज लुखांनायाव एसे खामानि मावगोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो जों बेखौनो बुंनांगोन, जों दिनै थांनाय 2014 मायथाइयाव जोङो बड'लेण्ड एकाडेमि, बे बड'लेण्ड एकाडेमिखौ जोङो गायसननानै दिनै फैयै फैयै जोंहा 2022 मायथाइ जाफैबाय। जोङो 9 बोसोराव दिनै आगान होबाय। बे 9 बोसोरनि गेजेराव जोङो खनथाम मेट्रिक होनायनि जे मानदान्दा, बेखौ जों मोनफैनो हाबाय। जों आसा खालामगोन नैबे बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव बे गोग्लैसोनाय ओनसोलखौ जोङो मोनसे आदर्श गोनां मोनसे ओनसोल, जौगाखांनाय मोनसे ओनसोल, सोलोंथाइनि बिथिङावबो दावगाखांनाय आरो बे ओनसोलाव जोंनि सुबुं धोन आरजिनाय, बेखौ जोङो निश्चय मोनहैनो हागोन। आरो बे थांखिजोंनो जोङो बड'लेण्ड एकाडेमिखौ गायसननानै जोङो दिनैहाय जोंनि नैबे बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजों गोबां माखासे हाबाफारिबो जों खुंबोबाय थानाय जादों। आरो दिनैबो 67थि जे फोरोंगिरि सान, बे फोरोंसालिखौ जोङो दिनै आबुङैनो जों खुंफुंनो हादों होननानै जोङो बुंनांगोन। गिबि आङो बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय गोरायुं हिसाबै मिडिया नोंथांमोननिसिम गिबि आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिखौ जासिग्रोबाय। दिनैहाय 67थि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान, 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान, बे दिनाव आंनि बड'लेण्ड एकाडेमिनि जे फरायसा आफादा दिनैनि जे फोरोंगिरि सान, बेखौ खुंफुंदों। बे खुंफुंनायाव आङो बड'लेण्ड एकाडेमिनि गोरायुंनिफ्राय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर होयो। आरो लोगोसे जोंनि बड'लेण्ड एकाडेमिनि फोरोंगिरिजों लोगोसे हादर नाङैनो जे फोरोंगिरि लोगो नोंथांमोननिसिम आङो आंनि अननाय सिबिनायखौ गिबि जासिहरनाय जाबाय। बेवहाय देग्लाय अर्थात दिनैहाय जे 5 सेप्तेम्बर नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव जोंनि बड'लेण्ड एकाडेमि फरायसा आफादा जे दिनैनि हाबाफारिखौ जेरैबायदि बानजायनानै दा बे बानजायनायाव आंनि फरायसा बा गारजेन, फोरोंगिरि
बिथांमोना जेरैबायदि बाहागो लानानै मेहेरगोनां खालामदों बेयाव आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो दिनैनि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जेनाखि जे ओनसोलाव जोंनि खुंग्रिं बायदि ओनसोलाव जेरैबायदि गोग्लैसोनाय ओनसोल बे ओनसोलाव दिनै बे बड'लेण्ड एकाडेमिनि फरायसालि गायसननायनि गेजेरजों बाहाय फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना गाव गावनि नाजानाय आरो जोथोनगिरि बिमा बिफाफोरनि नाजानायनि गेजेरजों गोजौ थाखोआव सोलोंथाइ लानानै बा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों ओनसोलखौ दाफुंनो हायो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिनानै जे बड'लेण्ड एकाडेमिनि गोरायुंनिफ्राय फंनैसो बुंनाय बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायनानै फोजोबनाय जाबाय।